Hello friends, बरायबाय Bodo Jubinfo official YouTube channel Assistant Jailor Assam Police दा बिनि सायाव मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना आपडेट लाबोदों जाहाथे बयबो रेडि जायो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय दा गोबाव खालामा जों फैबाय अफिशियेल साइट आसाम पुलिसाव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लिकेशन पर्टेलाव फैबानो जाबाय अनलाइनावहाय स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन खालामनानै सिगांनि आईडी जों एप्लाइ खालामनो हायो आरो जायफ्रा गोदान स' नोंथांमोना आन्दायनाङा गोदान भिडिअ दंखायो रेजिस्टार खालामनाय डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ नायबानो जाबाय दा रेजिस्टार नाव थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ आरो बेखौ जाहाथे नायना लायो आरो आईडी मोननाय लोगो लोगो लगइन खालामो दा बेनिफ्राय Gr.4 10 जानुवारियाव जागोन दाय लोगोफोर जेलारा जाग्रोबाय आरो बेनिफ्राय कनस्टेबल दङ हमगार्डनि दा बे जागासिनो दङ बेखायनो जों लगइनआव खालामसै दा लगइनआव जों लगइन खालामनानै मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों जिपिजि नांगौ ना पिडिएफ नांगौ आरो लोगोसे मा सिस्टेमाव खालामनांगौ बेनि सायाव आपडेट लाबोग्रोबाय जाहाथे बयबो नोंथांमोना रेडि जायो बेयाव नोंनि फन नाम्बारबो होनांगोन रेजिस्टार थानायखौ आरो बेनिफ्राय बार्थडे होनानै नोंथांमोना लगइन खालामबानो नोंनि प्रफाइला बेबायदि श' जागोन स' बेनिफ्राय फार्स्टनि अपसन दङ सिरियल नाम्बार 1 आवनो एप्लाइ अपसनाव थुनाय लोगो लोगो जोंहा एप्लाइ खालामनो हायो दा जायखिजाया आसाम पुलिसाव रेजिस्टार जायोब्ला मा एप्लाइ सोलिदों बेयावनो नोंथांमोना प्रफाइलाव नायबाय थानो हासिगोन लाइफ टाइम दा बेखायनो जोङो डिटेल्सखौ नायनोसै गोबाव खालामा माब्रैहाय डकुमेन्ट्स नांगौ एबा मा हरनांगोन दा फार्स्टआव नोंथांमोना एक्स सार्भिसमेन येस नो बेखौहाय नो होदो गैयाब्ला नो होनानै गाहायाव सेभ एन्ड प्रसिडआव थांबानो हागोन अब्लानो डकुमेन्ट्सखौ मा नांगौ जों मोनगोन अके दा बिदिब्ला जों सेभ एन्ड प्रसिडआव होनाय लोगो लोगो जोंहा नै फैबाय दा पस्टनि नामखौ नोंथांमोना सेलेक्ट पस्टआव थुनानै साबमिट खालामनांगौ आरो एसिस्टेन्ट जेलार मोनसेल' ओंखारखागौमोन बाव स' नोंथांमोना मोजां होबानो जाबाय देन बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव खनसेबाव क्लिक खालामनांगोन अके दा बिदिब्ला जों बेयाव खनसे क्लिक खालामसै स' बेनिफ्राय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव ओंखारबाय माखासे डकुमेन्ट्स बेनो जाबाय आई बाटोनाव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो कास्ट सार्टिफिकेटआ बेसेबां एमबि एबा किबि नांगौ जों डिटेल्सखौ नायनो हायो अके दा बेयावनो जाबाय 200 केबि मेक्सिमाम बेनिफ्राय बे जाबाय पिडिएफ स' नोंथांमोना पिडिएफ खालामनानै आपल'ड खालामनांगोन जिपिजिखौ एक्सेप्ट खालामाखै स' बेनिफ्राय PRC दा बयनावबो PRC थाया इडुकेसन PRC दंबा जागोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एबा भटार आईडि बाबो जागोन बा नोंथांमोना बेखौ हरनो हागोन आरो स' बेनिफ्राय जेबो नोंथांमोना गिनाङा आरो बेनिफ्राय एज प्रुफआवहाय जाबाय HSLC नि एडमिट कार्ड नङाब्ला बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना हरबाबो जागोन आरो बेयाव मेक्सिमाम साइजखौ नायोब्ला आई बाटोनाव थुनाय लोगो लोगोनो बेसेबां किबि नांगौ नोंथांमोना नायै पिडिएफ खालामनानै हरनांगोन स' बेखायनो बेयाव खनसे नोंथांमोना क्लिक खालामनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय आपल'ड खालामबानो जाबाय अके स' बेनिफ्राय आं खिथाखाबाय नोंथांमोना HSLC नि एडमिट गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेट थाबाबो एज प्रुफआव जागोन स' बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन बे गैयाबा हले रिजेक्ट जागोन ओंखायनो बेखौ खालामना ला जायफ्रा दासिमबो खालामाखै बेनिफ्राय फट' आरो साइन नोंथांमोना बेयाव हरबावनांगोन नै स' फट'आ जिपिजिआनो जागोन 450 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन बेनिफ्राय साइनाबो जिपिजि स' नोंथांमोना बेखिनिखौ हरबानो जागोन स' डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसेल' अपसन मोनगोन बेनो जाबाय क्वालिफिकेसननि पार्सेन्ट इउज खालामनाय आरो बेखौ हरनाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामदो आरो लोगोसे एग्जामा जाग्रोगोन बेना एग्जाम पास जाबासो नोंथांमोना रानिं खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स SI एबा एसिस्टेन्ट जेलारनि थाखाय